बायब्रबनानै लाबोनांबाय उफाय गैया नै बालबा दासो खोथियानो दे खोथिया थिलिया फाग्ला जानायफोरबायदि गरम दिनै दैया गैला फुख्रिनिफ्राय सारनांसिगोन नङाबा बरनबाय आनबक्सिं मा फिटिं खालामनांगौ जेबो खालामनाङा आंथ' रोङामोन ओइ हेथु खुलावथ' लेंहरनानै बानायहोबाय आं मारै सिजोब बयस' बारायनोबो रोङालै हेल' गाइसमोन जांगिलानिसो थांबाय हेल' गाइसमोन फाग्ला बिदिजों जायो बे नै सानसे भिडिअ'बो दं गेदेर आंखौ गाबोन नुनाय नंला ओरैबो दाख्लि फिथाइ जेबो गैया गोरलैसो मोननै दङ फुटबलाव होग्रासो ना बायब्रबथारनानै लाबोनांबाय आरो बेखौ फाग्लासो बेखौ गासिबो मेचिनखौनो बायब्रबजोबनांबाय गासिबो उफाय गैया बालुवान अबा सोनांगौ जाखो मबाइला बेजों फुल जाजोबखायोना दाबो हाया बानायगासिनो नायलाय स्क्रुब टाइप खालामनायावनो गोबाव जादों रेन्ज लाबोआसै ना नो आगे बढ़ो मा जाया होनदोंफ्रा मा जाया मा जोंदों सियारखौ दसावनायखौ होनदां बथलसेया जागोनब्रा नाया गिदिरखौ मोननाय नङा खिन्थु फिसाखौसो मोनगोन नाया गिदिर जाबाय आं गिदिरखौ दोनदोंसो दोनफिनदोंसो आङो गिदिरखौ ना गिदिरा थांदो जे लायदो हरै लास्टआव लांगोन ना बेयावनो खोख्लैगोन बेयावनो जायोलै बेनिफ्राय ओरै थांजोबखायो जायो मोनसेल' नांखागौ मोननै मोनथाम नांखाबावासो दे होबाय खाथ्रा खेबगोनब्रा ओइ आसलसो दन बर' दाबु दाबा नारखेलि खालामथारनांगौलै होमबासो गयो
फोरखौ जाबाय गहैबाय साला आन्दा नाया हमद' नाया गोग्रोमद' फाग्लाफोर थाब एरैनांगौ 100 थाखा आंथ' फैसा लाबोआखैमोनलाय लाबोनायालाय नों होथ'गोन आफा आं होगोन दा जागोन गासिबो जाजोबगोन औ ओइ खेबसेनो 15 लिटारसो गखायो खेबसेयावनो साव फैखायो माथो ट्रेक्टरखौबो लाबायमोन आङो सेकेन्ड हेन्ड सालायग्रा ड्राइभारफोरखौसो मोनालै आंबो सालायनानै जानो हाया जाहैबाय मोजां ना गाइसमोन मोजां ट्रेक्टरखौबो लाबायमोन आङो गाइसमोन हरजोबनांगौ गासिखौबो नैबे डेन्जार बेयो मानसिया खाट्रा हाग्रानिफ्राय दाखालिसो फैदों आदा साना ओरैनो हरब्रा गुदुङा दंखायो नालाय मालाय एखदमबा सोंदोंलै मोजाङै दा किपर रावनिबो मोखां देखायालै आफा मोखां देखाया बिदियाव लोंनाय जानायाव आंबो मदारु नालाय नैबेखौ एसे देखायजागोन